नैबे बर' लाइमोन लिरगिरिफोरनि गौथुमाव नोंथाङा आलासि महरै बाहागो लाफैबाय बेवहाय गाहाय मा सावरायनाय जाखो? बाहाय जोङो संस्कार संस्कृतिया जोंहा आलदा आलदानो आसामनि बर' गुबुन गुबुन जों बाय नेपालनि गुबुन जायो मा होनो जोङो जानाय लोंनाय गाननाय मोसानाय जोङो मोनसेनो तर मा होनो जोङो संस्कार संस्कृति जोङो गुबुन गुबुन सेंग्रा सिंग्रि हाबा जानाय मा बुङो जों नेपालाय आसामाव मा बुङो बे सिस्टेमाबो एसे मिलाया बे जोङो रायलायनाय आरिनायाल' मिलायो तर बे रायलायनायाबो जोङो जे वर्ड्सफोरालाय मोनसेनो जायो आसामनि जों नेपालनि जोंहाय बे वर्ड्स बे रायलायनाय शैलीफ्राबो जों गेजेर गेजेराव एसे प्रग्रामफोर कम्बिनेसन बनायला बेबो मोनसेनो जालाङोमोन आरो जोङो बे मोदाय फुजिनाय बे बाथौ मानिनाय संस्काराबो जोङो धर्म संस्कृतियाबो बेबो जोङो मोनसेनो तरिका जाला मोनसे सिस्टेम जाला जोङो आसामनि बर' आरो नेपालनि बर' मोजां जानायमोन। आसामनि बर'फोर आरो नेपालनि बर'फोरनि गेजेराव रिलेसन्सफोरा माबायदि कमिउनिकेसनफोरा? कमिउनिकेसना वर्ड्सआलाय मिलायो तर एसे मा होला शैलिया रावा एसे मिलाया वर्ड्सबा मिलायो जोङो एसे बांसिन खोथाफ्राबो जों मिथिस्लाबनो हाया। धोरोमारि बिथिं बा लासै रायलायला फिर मिथियो जों हजानि मानसिया लासै रायलायला जों मिथिनो हागोन फिर जों इजाय रायलायनायखौ बिसोरो एसे आसामनि मानसिया एसे मिथिनो हास्लाबा। धोरोमारि बिथिं आरो हारिमु बिथिङा माबायदि बड'लेण्डनिखौ नोजोर होयोब्ला बा बड'लेण्डनि बर'फोरनि गेजेराव ओमफ्राय आरो नेपालनि बर'फोरनि गेजेराव रायलायनाया धोरोम आरो धोरोमफ्रा हजायबो बे बाथौआनो मानियो जोंबो बाथौआनो मानियो तरफनि बिचार जों माने दा फरक बे मोनसे बनायनायखौ लागि मोनसे मानसिया रिसार्च बनायनानैहाय जोङो जे धोरोमफ्राखौ मोनसे बनायनो हाला आसामनि बर' मोनसे नेपालनि बर' मोनसे जानायमोन। धोरोम जेनेबा बाथौखौ माबायदि सिबियो नेपालनि सुबुंफ्रा? नेपालनि बाथौआ बाहायनोबो रजाजों मानियो जों बाहाय रजा माखाल फान्थल जायो जोङो बाहाय इन्जाय नेपालावहाय हजानिखौ जों एसे मिथिस्लाबनो हाया मारै दे हजाय मोनसे रिसार्च बानायनानै मोनसे सिस्टेम बनायला गाहाम। नेपालनि बर' रायलायनाय गाननाय जोमनाय एसे मोनसे जोलै लाबोनो मोनसे बड' लाबोनो एसे जोङो डिफारेन्ट दङ जस्तै मोदाय फुजिनाय बाथौ फुजिनाय बेबो एसे डिफारेन्ट दङ तर मानिनायलाय जों धर्मआहाय बे बाथौ धर्मखौनो मानियो थलाबोनो आसामनिजों नेपालनिजों जोङो एसे डिफारेन्ट दङ बे डिफारेन्ट जानायखौ जों मोनसे रिसार्च बानायनानै मोनसे बानायनो हाला जों आसामनि बर'जों नेपालनि बर' मोनसे जानायमोन होमब्लासोना जोङो एकताबो जोङो जानायमोन एकजुट जानायमोन होमब्ला जों गावखौबो जों बर' होननानै जों बुंनो हानायमोन। नोंसोरनि गाननाय जोमनाय बे दोरोङारि खान्थिखौ नोंसोर बबेनिफ्राय खालामना लायो माबायदि खालामना लायो? जोङो बाहाय बिनि फेक्ट्रियालाय गैया तर इसे दाहाय जानाहाय इसे बनायो इसा गलफोर बनायो दख'ना बेखौबो बनायनो हाया बिनो बेफोरखौ जै सिलिगुरि आसामनिफ्राय लाबोयो ना ओमफ्राय नेपालाय मोना बिनि खुन्दुंफ्राखौ नेपालाय मोना जुदि बे बनायनोखा लागि आसामनि मानसियाबो एसेनो जों नेपालनि मानसियाबो एसे सहयोग बनायला हेल्प बनायला बेबो बाहाय जोङो एभेलेबल एकदम नय थालाबोनो जों बेखौ जों गाननो मोननायमोन दा बेखौ जों बायनांगौ बे आसामनिफ्रानो बायनांगौ मोनसे बायला कमथियाहाय जोङो बाहाय नेपालनि 5,000 परियो दा गोरिब दुखि बाहायनि बर' हिन्जावफोरा बायनानै गाननो हाया बेसेबां मानसिफ्रा बेखौ जों एभेलेबल बाहायनो जों मेचिन दोननानैहाय आसामनि मानसिफ्राबो हेल्प बनायनानै जोङो बे ड्रेसफोराबो जोङो बाहायनो एभेलेबल माने जों हाबा मावला जा नहाय जाला जा हाबा बारियाहाय जों गाननो एकदम सुबिदा जानायमोन। नांनाय खुन्दुंफोरखौ मोनोब्ला माबायदि बेनिफ्राय नोंथांमोना गाननाय जोमनायखौ दिहुनना लानो हागोन? गाननो बे खुन्दुंफोरा बाहाय नेपालावनो मोननो मोनला सुबिदा जानानै जों सजिलो मोननो मोनला प्रग्राम बिनानै मोननो मोनला जों बाहायबो आसामनि बायदिनोबो जों गोरलैफोरनिफ्राय लानानै बाहाय बुरफुखजों जों गाननो हानायमोन हिसाबायदि दख'नाफोरखौ दा बाहाय जों बाहाय हाबाफारियाव फैलाबों बेखौ गानदों नहाय थांला जोङो गाननो गैया मानो होनब्ला बेखौ जों 5,000 खालायनानै बायनांगौ।
नैबे समाव बिटिआर सरकारा माबा मोनसे हेफाजाब होयोब्ला नोंसोर बेखौ माबायदि सुफुंगोन गाननाय जोमनायनि बिथिङाव गामनाय जोमनायनि बिथिङा जोंहाय बाय नेपालनि बर'फोरनोबो गामनाय जोमनाया जोंहाय मोनसे आरि तानफोर होला खुन्दुंनि बेबस्थाफोर बानायला जोंहाय इसान प्रजेक्टफोर होला जों नेपालनि बर' महिलाफ्राबो इसान गावनो दानानैहाय गावबो गाननो मोननायमोन आरो मोनसे गरिबी महिलाफ्राबो जोङो बर' महिलाफ्राबो बाहायनो जों इसान बेखौ व्यवसायनि रुपमायबो लानो हानाय जोङो जीवन स्तरबो जोङो स्तर जाबो बृद्धि जानायमोन बाहायनो बर' महिलाफोरनि जिहेतु नैबे समाव बर' लाइमोन लिगि गौथुमा नैबे हाबाफारिखौ नोंसिनि नेपालाव खुंफैबाय माबायदि गोजोननाय फोरमायगोन एकदम गोजोनथाय मोनदों बाहाय फैनानैहाय इसान बायदि प्रग्राम आरोबावनो लाबोगाजों लाबोला जों कमिउनिकेसनबो बडिनायमोन जोङो रिलेसनाबो बडिनायमोन आरो जोङो रायलायनाय जानाय लोंनाय गाननाय जोमनाया जोङो मोनसेन जानायमोन এটা অধিক সূচনা বাজাজ বাইক কিনিবলৈ আগ্ৰহীসকলৰ বাবে ভাল খবৰ কোকৰাঝাৰ চহৰত অৱস্থিত দাওহাৰু অটো এজেন্সিয়ে 6 মাৰ্চৰ পৰা 12 মাৰ্চলৈ মেগা লোন আৰু এক্সচেঞ্জ মেলা আগবঢ়াইছে দাওহাৰু অটো এজেন্সিৰ গ্ৰাহকসকলে কম ডাউন পেমেন্ট পৰিশোধ কৰি বাজাজ বাইকৰ সুবিধা ল'ব পাৰে আপুনি কোকৰাঝাৰ চহৰত দাওহাৰু অটো এজেন্সি শ্বৰুম লগতে কাৰিগাঁও উৎসৱ বিপণী আৰু দতমা উৎসৱ বিপণী আৰু ভোটগাঁৱৰ উৎসৱ বিপণী শাখা কোঠালৈ যাব পাৰে বাজাজৰ বাইক উৎসাহীসকলে তেওঁলোকৰ বাইক আৰোহীসকলৰ বাবে এটা বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ লাভ কৰিছে দুটা হেলমেট মুক্ত 5 লিটাৰ পেট্ৰল ফ্ৰী বাইক গ্ৰাহক বিনামূলীয়া নিশ্চিত উপহাৰ আৰু বিনিময় অফাৰৰ সৈতে আন এটা ভাল বিকল্প হল আপুনি 500 টকা পৰিশোধ কৰি ইচ্ছামতে বাজাজ বাইক এখন কিনিব পাৰে আৰু 5% হ্ৰাস কৰিব পাৰে আপুনি 6000399187 অধিক জানিবলৈ 8822018193 নম্বৰত ফোন কৰিব পাৰে